दिनै बिबार लाइसिनि जितु 100 बोसोरारि फालिथाय बेनो मोनसे फोरमान जे जों 100 बोसोरनि सिगाङाव मा दंमोन दिनै मा जाखो बे समाव जोंनि बर' रावा गोदान राव हिसाबै गनाय जायाखै माने बुंनो थाङोब्ला बर' रावा खालि गैया जालांदोंमोन आरो जाबाय थेवबो बेखौ सौसि सौलानो फैयै फैयैनो दिनै जोंनि बर' रावा दिनै आं सोंनो मोननायदों माने इउनिभारसिटिसिम माने मानखोनो लोगोसे जोंनि बर' रावखौनो दिनै UPSC माने बायदिसिना जोंनि बे जितु माने कम्पिटिटिभ एग्जामिनेसन बेफोरबो माने दिनै बादायलायनो दिनै जोंनि बर' रावजोंनो जों हाबाय बेखायनो आं सानो जोंनि उन जोलैफ्रा बे बर' रावखौ मोजाङै फोथांना लाखिनांगौ मोजाङै फेहेरनांगौ मोजाङै फोसावनांगौ लिरनांगौ सोरजिनांगौ माने बेफोरखौ मोजाङै रायज्लायनानै मोजाङै जौगाहोनानै जाहाथे जोङो मुलुगनि गोरों गोरा बा मुलुगनि बे जौगा रावफोरजोंनो जों समानै थानो हायो बेखौ नाजानांगौ आरो बे जोङो आं सानो जिहेतु बे समाव जोंनि सानैसो बर' सेंग्राफोरा सानैसो जोंनि बर' फिसाफ्रा बे बर' लाइसिजों बे बिबार लाइसिजों एफा माने नारा नाथानो दिनै 100 बोसोरखौ फालिनायखौ जोंखौ खाबु होबाय दिनै एफा बुरजा जोंनि बे दिनै एसे माने पलिटिकेलि जितु राजखान्थियारि एसेब्लाबो दल'सै जों माबा मोनसे मोन्थाय मोनदों बे हिसाबाव जोंनि दानि जेनेरेसना जोंनि दानि उन जोलैफ्रा बिथांमोना मोजां खाबु मोनदों आरो बे खाबुजोंनो जोंनि बर' रावखौ मोजां फेहेरनो हागोन मोजाङै गोसार होनो हागोन बेखौनो मिजिंथियो AI आर्टिफिशियल इन्टेलिजेन्स बेयाव जों बांसिनै सर्ट फर्म माने बर'जों लिरा बर' राव लिरो खिन्थु सर्ट फर्म विथ रोमान्स बे बेलायाव माने जोंहा माने खहा जादों बे नंगौ दानि ग्लबेल जितु मुगा बे ग्लबेलाइजेसन बा ग्लबेल मुगायाव बे जितु AI आर्टिफिशियल इन्टेलिजेन्स जितु माने जाहोन बे जथेस्थ' खहा खालामदों बे खालि बर'खौ खहा खालामा बुरजा हारिनि माबानो खहा खालामदों जायनि थाखाय इयुनाव माने मोनसे मोननै रावनि थाखाय गासिबो रावानो बुंनांगोन होनना बुंदों थेवबो जोङो लिरनाय जोङो माबानाय बे जेसेबां सम माने जोङो AI जों जेरैबायदि लिरो बेखौ जों लिरनांगोन बेखौ गारनो हाया थेवबो जोङो बर' रावखौ माबायदि सोनो हागोन आरो बर' रावखौ माबायदि फेहेरनो हागोन बेयावनो जों टेबोल लिरनाय खामानिखौ जों गारनो नाङा आरो जाहाथे जोङो बेजोंबो जाहाथे जों फेर मारिनो हायो नामा बेखौ जों नाजानांगोन आं बेखौ सानो